इला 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 खानाय सिन्जाखौनो गाबोसो आय खानायखौ गाबोबाय Hi logoफोर welcome back to my YouTube channel नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै नोंथांमोनजों आङो मा शेयार खालामलांनो हायो नायनोसै दिनै आंहा टारगेटआ दङमोन मोनसे जिनिस दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो टारगेटआ जाहैबाय आंहा माने फिसालाना खानाय लावजोब्बायना ओमफ्रायहाय बेखौनो माबानो हास' होनांगौमोन आरोना दिनै बेनोमोन प्लेनिंआहाय मा खालामनाय जायो नायनोसै दा सोरखौ लेंहरबावनो थारमाने आदैनि फिसाला बेबो हानो रोंखायो नालाय ओमफ्राय बेखौनो खालामहोनोसै होननानै सानदों आरोना ओमफ्राय दा टाइमसो दंना गैया बेखौनो लेंहैनोसै आङो दा नायनोसै आरोना हानो सम मोन ना मोना माने ख्रिस्टियान नालाय ख्रिस्टमास जागासिनोथ' बेखायनो सम मोन ना मोना होननानैहाय बुंदों आरोना आङो नायनोसै बियो दा जुदि बिजि नङाबा बेखौ लेंनानै हास' होफैनांसिगोन आरोना नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादों दिनै मा खालामनाय जायो माबायदि रिएक्सन जायो फिसालाया आयै बेथ' दाख्लिहाय पार्लाराव जेब्ला हाहैदोंमोन होमबाथ' ओरैबायदि गाबदों ओरैबायदि हाबदों मोजांखौनो हास'नो मोनाखै दा खानाया ओरैबायदि लावबाय माने जायब्रुं ब्रुं जाजोब्बाय आरोना जै खानाय लावबाय नायनो सुखुवाना गथ'फोरखौहाय बोरैबा माबा जाजोबो माने मोजां नङा आरोना दा बेबायदिनो खामसावसाव जानानै दं मानसिया बेखायनो हास'नो लुगैनाया हाथारला आङो दा गाबोना मायो ना मा खालामो नायनोसै आरोना आंथ' गाबगोन बायदिसो मोन्दों नायनोसै मा जायो नायलांबाय थादो होमबा दिनैनि ब्लगखौ नोंथांमोनाबो थुदो होमबा सिनजानोसै खानाय सिनजानोसै खेटे खेटे होनोसै दे खानायखौ मानो सिनजाया न'आवसो मानसिया नै मेमब्रां जाबायना नोङो नै खानाय सिनसै दे नै सोरजों सिनजायो ए आंना नै सिनस्रि सादोंमोन ना ओमफ्राय बियो माने मैया एसे खम जादोंमोनबो दाख्लैनिफ्राय आङो बलिनि नानानै लागासिनो नालाय बलिनि फुनानै लागासिनो नालाय ओमफ्राय बेजोंहायनो एसे गाहां गाहां जाबाय आरोना ओमफ्राय माबाबाय थाबा बांद्राय गसंबाय थाबा ओमफ्राय बांद्राय जिरायबाय थाबाबो सायो आरोना ओमफ्राय जाखारफिननो नागिरो दा एसे खम मोनदों दिनैहाय मालाय बाबायाथ' मालाय थांनो हागौलायबाय आरोना बेहा जाबाय मोजाङानो माने बाजाराव थांगासिनो दा माने बियो बाजाराव थांनो लुगैथारोना बेथ' माने बायहेरायाव ओंखारबाय थाग्राना ओमफ्राय ओंखारनो मोनाबाथाय मानसिया बोरैबा मोनथारो आरोना बियो माने बिराद मारैबा जानानै थाबाय थायो उसुखुथु जाबाय थायो ओमफ्राय दा हानाय लोगो लोगोनो बिराद थांगासिनो आरोना दा ओमफ्राय लोगोफोर मा बुंनोमोनलाय आंहा नै ओरैबायदि जाबाय दा वाइफाइ लागायनानै माने ओरैबायदि दुगि जाबाय आरोना आङो माने रिसार्जआ दाख्लिनिफ्रायनो जोबनानै दं आंना सानथाम सानब्रै जाबाय आरोना दासिमबो सोनो रोङा माने नेटआ सोलिबानो जाखायो नालाय ओमफ्रायथ' रायलायनांगौ मानांगौ जेबो गैखाया नालाय बेखायनो माने हरबाबो बिनानाव हरो ओमफ्राय मा होनो आङो बेनो हरबाय थाखायो नालाय गावनो हरबाय थाखायो ओमफ्राय आं हरफिननांगौबाबो आं मेसेज हरो आरोना माने नङाबा आङो आइनि बाबानिजों हरो ओमफ्राय ओंखायनो बिराद दुगि जानानै दं आरोना मा दाबो सोआ होननानै बिनानाव आंखौ रायहरगासिनो ओमफ्राय रिसार्ज दाबो सोआ ओमफ्राय माने बे हरनानैहाय जुदि आं हमनो मोनाबा आं गावखौहाय मेसेज हरबो नालाय मेसेज हरनानै फन हरफिन होननानै बुंहरो नालाय बेखौनो जा बुंहरबाय थायो आरोना आंखौहाय माने दाबो सोआ होननानैहाय थ' आङो सानदों आरोना माला सोगोन आङो जेब्लानाखि आङो बायहेरायाव ओंखारलांगोन आङो नांगौ जागोन होमबासो आङो जेनेबा फन हरनांगौ मानांगौ थायोना न'फ्रावहाय थ' बेनि थाखायसो होमबासो सोगोन आरोना आङो बेबायदि साननानै दङ ओंखायनो दामानि बायहेरायाव ओइ गुजुबाबो सायो दामानि माने बायहेरायावबो ओंखारनांगौ जायाखै नालाय ओमफ्राय माने अफिसावबो थांनांगौ डिउटिया दंबाबो माने आङो लाथ'नाय जायाखै आरोना माने दा एगजाम डिउटिसो सोलिगासिनो दङ दा बेखायनो आङो थांथ'नाय जायाखै जुदि ओमफ्राय गाबोन आंना एगजाम डिउटि दङ ओमफ्राय बेयावहाय आङो मा खालामनांगौ दाय थांना थाङा सानदों माने थांबाबो नै जा डिउटिल' हैनांगौ जायो ओमफ्राय गसंबाय थानांगौ जागोन नै सिनस्रि सानायाबो बारा जागोन ओमफ्राय बेखौ सानदों आरोना आङो नायनोसै गाबोन मा जायो ओमफ्राय जायखिजाया थाङोबा आङो सोनानै लानोसै आरोना बेनो ओमफ्रायहायथ' मा बुंनो सानदोंमोन आङो दा नायलांदो जायखिजाया आङो नै लेंनानै लायनोसै ब्रेकफास्ट बयबो जाखांजोबखाबाय आंबो जाखांबाय दिनैबो नै सिथाव लारु जालायबाय आरोना आङो ओमफ्राय दा नै सानसुनि जानायसो जासिगोनलाय ओमफ्राय दा बेखौनो आङो बे आदैनि फिसालाखौ लेंहैग्रोसै आरोना ओमफ्राय बेखौ लेंहैनानैहायसो नायनोसै जागोन ना जाया दिनैनि प्लेनिङाहाय थौदो होमबा नै जाबाय कुकिस जाबाय ओंखाम जाबाय मा जाबाय नोङो आरो कुकिस जाबावनोसै लोंदो थ' मामाखौ लेंहैनोसै थ' खानाय सिनजानोसै खेटे खेटे होनोसै दे खानायखौ मानो सिनजाया न'आवसो मानो न' होननांगौ मामाजों खेटे खेटे होनोसैब्रा
दे दे मामाजों बै मामाजों दे मामाजों दादा जेमनि बाबाजों मिथिबाय दादा जेमनि बाबाजों सिन्थासो खालामगोबाय आरो माथो सिन्थासो जाखो खानाय सिनजानायखौलाय हो सिनजानोसै दा थाव लेङैसै थाव सानैजों लेङैसै थ' नोंथ' मामाखौ लेङै था मामा होमबालाय थांनो हायाखै मिहिमा थाङाखै ए थाव नै मामा फैबायना मामाजों सिनजानोसै नै लेंनानै लायबाय मामासो गैया मामा थैफाया ए जेम्स गैया ना जेम्स गैया जेम्सखौसो रासिन माबायो बेजों गेलेया बियो बांद्राय औ सिनसैनो खानाय सिनसै दे मामाखाया फैबायना लेंनानै लाबोबाय दखानाव थांनायावनो दंखायोमोन नालाय बेबो बिमाया ओमफ्राय नै बेखौनो सिनहोनोसै दा सिनजामारासो खुथ्रु थायो ना मायो ना खुथ्रु थायो ना मायो दे अफाय खालामनो बाबा जिनिसा लाबोद' सार्स होखानाय नामा ट्रिमारा सार्स होखानाय नायद' नायदो दा सार्स होग्रोनांगोन ना र' नै सार्स होजोबनोसै र' थाथ'दों दसेनो बेखौ एसे ड्रेस गानस्लायहोनानै आंबो गानस्लायनोसै सिननोनो हाला मानसिखौनो गाबगोरखायोसो सिननो नागिरबानो आं ओंखायनो उपाय गैया ललिपपसो जाहोनांसिगोन नामाथाय खानायाबो नायनो सुखारि जाथारबाय ओमफ्रायहाय ललिपपसो लायनानैहाय जाहोगोरनांसिगोन बेजोंसो थासिगोन बियो नङाबा हयलाय जानाय नंला आरोना मानसिया उपाय गैया दा नायनोसै माबायदि जाबावो नै पुरा चेन्ज जाजोब्बाय आंबो गावखौबो चेन्ज खालामजोब्बाय गाननायखौहाय ललिपपआ बेसेबां माबा थाइसेल'खा ए न' लायफादो थाइसे थाइनै जारलासो बिसोरखौ खानाय सिनजाहोनांगौबाथाय मा खालामनांगौ मा खालामनाङा आरो मानसिया गगा मोनखानाय मा जाबावगोनथाय दा गाबबाबो मोजां सिनजानाय नङाना जाहोआबाबो खुथ्रु जागोन बेखायनो उपाय गैया दा नांगौबा बांद्राय गुजुबा मुलि जाहोनोसै ओइ ललिपप जानोसै इस खुसिलायबावसै आयौ खुसिथार ललिपप होननायखाय ललिपप जागोन ललिपप जानोसै औ जायो no मामाया लिंहरदों मामाया मामा फैसिगोन ना मामाया दखानावखासिनो लिंनानैसो फैदा मामा इस मोनजानोसैखाय आयौ जानोसै दासो माबा न'लाय नोंनो सिनहां जाबासो होनांगौ लाबोदो गोख्रै बिदिनो जाया दसेनो जोबो दसेनो जोबो नै बेखौ लाग्रोनो हागौ बेखौ लाग्रोनो दे दा Hello, Mama. Ya, Mama nak kana ya, bo. Nó thằng nó ngủ xuống này. Dám nó phải thả. Lollipop dạn xin à? Nè. Gila bơ, đó xin nó gila bơ. Bikin sini lah. Đó. Cái lăng lấy cái này cho. Step cutting. Step. Sinan la fugiu. Sinan la được fugiu sede. Strap. Strap. Khanai नांगोन ना? Lollipop. बिदिनो सा. आयौ गावना बख'लाय नांगौ. Nama mày na. Moजां. Kena. Dia sakit. Dia sakit. Sadu. Ayo lollipop. Ini tiny. Ayo. Khanai नांबाय नामा?
Ra ra. Chạm một cú đi, bắn ra chạm. Làm béo làm bấy thật này lên đi khăn em rồi ta chung đi ra Rồi mama này, jakw. ra ơi bị lại lại nó kẹp trên cú luôn nữa cú luôn nữa Rồi, này, jakw. rồi ra bay rồi này Này, jakw. ra vậy Gila bự, ayo. Này. Gulu. gula mới dành gila này jangan sih benar cantik hai mà mẹ đừng gulu nè con về giả nó dừng đừng nói gì cả vừa ham mà Iya, jakw. rồi jangan sih gila mới jangan sih rồi jangan sih gila gila नै जुमब्रासो जाबाय दे र' नै बिदिनो थाबा मा जानांगौ जाखो बिदिनो थाबा र' थागोन मोजां नुबायनो हनै गुसुंखौनो थोंनो 신자는 코치나? 봄 당세지 칸에 진짜 그런 거 아무서. 아이, 칸에 그거 한 번. Iya, karang sao này. 살려. khang này cả bữa nào lấy không nè 밤새 Ê, đưa người phi lên phi. Bút khai phi. 잔치 Jabai, jabai le, pada nak mana ya? 아유 좀 xây chấm 잠깐 Kedua jam sini. 좀 난주는 지나 모모 잔치 모모 Momo jangan sini. 모모 잔치 모모 Momo jangan sini. 모모 잔치 saya kan sudah 자 모모 잔치 돼 Dulu. Momo jangan sini Momo. saya 붐붐 당근 Momo 붐붐 jangan sini apa tu Momo? nana chứ Momo deh. 아마 bây giờ 붐붐 가 khơi gần na bây giờ trên nào trên cả khơi gần trên cả cái gân mi là dầu nào cột thô là dầu Trên 아마 tu. 카르보 동어나 가리브 chứ là cũng giống 에로플랜 가 크나 에로플랜 cả cái ấy rồi 에로플랜 rồi View kan dia habis break. Rồi. Ay, aeroplane tak bisa. Aeroplane. Oh. Nó ngon lý mà không bù được, bao nhiêu. rồi Jabai udah jabai. Suku mana terus? Mà nó gặp nó không sao gặp ra. Ayo bam siu. Nala. Ini siang. Apa ya? 비지네 Zoom sing. बेलाय गुलुनिसो बे नैबे गुलुनिसो इला नैबे सिगांनिखौ बै सिनांबावगोन दां बेजों जाजोबसिगोन 예 미sun 자습시간 Ê, rồi. Này chưa phải chặt जाबाय दे Đi ra. दैजों गेलेनोसै नै दैजों आं दै लाबोखाबायना आं दै लाबोखाबाय ăn Suku bawa takasnya. फाइनालि लोगोफोर खानायखौ सिनग'नो हाबाय फिसालानिखौ ओमफ्राय खुनुरुखुमबाबो सिनबाय आरोना आदैनि फिसाला बेखौनो सिननाय जाबाय ओमफ्रायहायथ' आरोबाव बायरायाव लाङोबा हाजामनाव लाङोबा आरोबाव रासिन उफुद्रु जाबावगौमोन दाथ' नुखाबाय नोंथांमोना माबायदि जादों माने ओरैबायदि बिदि जागोनखौ होनना मिथिखागौ गाबगोन बेखौ मिथिखागौमोन थाफाबाबो बे गाबखागोन सानखादोंमोन आरोना दाख्लै पार्लाराव थांनायाव जेब्ला जेरैबायदि जादोंमोन होमबाथ' ओरैबायदि गाबदों सिननोनो मोनखायाखै एसेल' माने हाखु दाखु एसेल' सिननो मोनदों आरोना ओमफ्रायहाय थेवबो बिदि जागोनखौ मिथिखादोंमोन दा सिनबा बिदि जाखागोन बेयो होननानैहाय बेखौनो गिबाय थानानै सिननाय जाखागौमोन आरोना ओमफ्राय दा नै आदैनि फिसालायाबो बे बायरायावसो थायो नालाय बेंगलरावसो थायो नालाय ओमफ्रायहाय
दा बे फैनायखाय बेखौनो बेयो सिनखायो ओमफ्राय सिनलाबाय थांसै होननानैहाय सिनहोबाय आरोना उफाय गैया ओमफ्राय सिनाबाबो गाज्रि नुयो ओंखायनो सुखुथारलामोन आङो माने माला सिननो मोनगोन आयौ गोलोम बोथोरसिम बेखौ नेबावनांगौबाथ' एसे देरनायखौ नेबावनांगौबाथ' बिराद खानाय गोलाव जागोन मानसियाबो मोलंलं जायो बेबायदि खानायखौ गोलाव दोनोबाथाय ओमफ्रायहाय बेखायनो आङो सिनहोनो लुबैथारनानै सिनहोनाय जाबाय आरोना हाखु दाखु बेबायदिनो सिनबाय ओमफ्राय फाइनाल लुकखौ नोंथांमोनजों शेयार खालामनाय जायाखै आङो दा फाइनाल लुकखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन आङो दहाय माने दुखांनानैहाय माबा उन्दुखांनानै सिनखांनानैहाय खानाय सिनखांनानै बेयो माबाखांबाय मा होनो थुखैबाय बेखौहाय थुखैखांनानै दसे फुथुबाय फुथुखांनानैहाय नै दासो नोंथांमोनजों आं फैफिननाय जालायबाय आरोना बेबायदिनो सफासो जायो आरोना आंना माने कन्टिनिउ लानो मोना जाहैबाय ओमफ्राय दा नै फुथुखांनानै दा ओंखामसो जानो नागिरदों दा ओंखाम जाखांनानैहाय नोंथांमोनजों बे फाइनाल लुकखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो माबायदि जाखो माबायदि नुखो बिनि गाबलु गाबलायबाबो सिनलाबायनाय ओमफ्राय दा नायलांदो आरोना नै आंना खुरनानै दोनखायोमोन ओंखामा दहायनो बिस्राबो जाजोब्बाय आंना नै लाब्रा दङ ओमफ्राय पापर लालायबाय गाजर लाबाय बानलु थाइसे लाबाय आङो ओमफ्रायहाय बिसिना दङ मालाय दाउ बिदै नै मालाय बिसिना दाउआ जासे जानानै आग्लायगुलायबाय दाउ मालाय ज्रोम जानो लुगैनानै जादों दाउ बिदै जानोसै आंहाबो लांदो फ्रि होनदो ओंखाम जानोसै होनदो दा गोलैबायसोहाय बियो नै जानोसै आंहा लाब्राजों फै फैफाबाय सासेया औ दै होनायखौ नायनोसै दे जोंहा नै आबौआ बेयाव दै होगासिनो न' नै लोगोफोर फाइनाल लुकआ बिथांनि फाइनाल लुकआ नै बिदिनो जाबाय खुनुरुखुम हामफ्ला सिमफ्लायैबाबो गाबलु गाबलायैबाबो बेखौ सिनथारनांबाय आरोना थ' बेनो नै टाक्लुक्लु माथा जाबाय ओंखारसै दे ओंखारसै नै दै होगासिनो खाथियाव दाथां दे औ आइदि होनो नै इसोर फावा इसोर आं नोंखौ खाथियाव दाथां होनखादोंमोन ना नों मानो खोथाखौ मानिया हो आं बुयोथ' बिदिबा दै हाबबाय नामा सेन्देलाव दै हाबबाय नायनि दै हाबबाय नामा दै हाबबाय फैदो सोलायनोसै फैदो सेन्देल गाननोसै सोलायनोसै खाथियाव दाथां हनै दैया माबायो फैदो फैफिनगोन औ आइदि होनो फैफिनगोन दे फै उन्दुबावो बियो उन्दुखांनानै फोनांदोंसो गावनाव हनै फ्रि नांनायखौ फैदो बियो उपद्रब ना सेन्देल सोलायनोसै होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे नै दिनैनि ब्लगा बेनोमोन बेनि खानाय सिननाया खानायखौ सिनग'नो हाबाय जायखिजाया ओमफ्राय बेनोसै आरोना लोगोफोर होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं बाय होनहरदो मा आयौ बुंग्रा फुगारनायाबो बाय बाय